TUIPC সংসামানি থেকে বসু পরিশ্রম খাইনাই সারনি নব চেংসাউই আরনি থেকে যে ওয়াতৈনো ওয়াতৈ হিয়া পান্তিনো পান্তিং হিয়াকে সারা ত্রিপুরা ঘুরিবই ব্লক ব্লক ডেপুটেশন লাইখা কমিটি খাজাখা আহাইকে চেঙ্গি फैमानि ओंखै आबो चेंगमानि याबल सोंतामुंखा तामुनुजाखा आपु सोंमानखा 47টা দল নতুইनै টিম খালাইকা কিন্তু तामुनुजाखा 47টা দল नि खालायो खाबाय फैमानि याबल उ तासिङो सालायमा हायनोखा किसु किसु बरफ लोक साक व्यक्ति हामनानै नायो ताई सिनि जबा खायनाय ताई ताखु बुखरनो नायनानै नाया जुदिও सुजुग मानखा चान्स मानखाकै बंग्रनि सुदुनसे खक्सा खंनै खलै जालायनानै नाय हायनि नाय जों बिसिङो अनेक नङाबो बितर्गत कक बांखा आ चाप्टार दिक दियात आं आसि थांला जों गोसार माजाराव किसी सासिनि TUIPC लेंलामा हाय একটা उंटंमानि हिंखाय आबनो जों गोसाराव बाथाक माहायके तंमा हिंखाय जेहेतु नन पलिटिकल नि खालायमानि बिसिङो बुबाग्रा যত সারা ত্রিপুরানি যত NGO তংনাই নন পলিটিক্যাল তংনাইনো নুংইনাই ত্রিপুরা মথা খাইথানিব নুংজাখে যত থাংখার থাङैनाय যখন পলিটিক্যাল হাইপেন অববাগ্রানি যে ত্রিপুরা মথা বাক্সা হানি মানম পলিটিক্যাল কিন্তু একচুয়ালি নাইনাইखे পলিটিক্যাল ঠিক নতङ হাইপেন কক্ষে সানাইব দফानि बागै हानि बागै इंगे जोंथ जत पलिटिक्याल नुग हा दफानि जिरिगि थाङो सागलाय थांगांगाय पारनि थांगाय जों सामानि नुगिया शुधु क्षमता लोक पावर लोग समिसे जों थांना नुखियो इंगा आबोनि बागै जों ताबुक नुखा हा ताय दफाना हामजाकनाय नि बिसिङो साबो गुबै सामुंतां साबो गुबै तांया आबो स्राय स्रायके ताबुक नरक जत्तनो नुखा कारण आगे किसिसा नुकजा गया माने कारण के निनि मोबाइल परिसेबा ग्रै इंटरनेट ग्रै उस्तां ग्रै आम बागै जे खाय थांनाय र आसक नुकजाग्लिया ताबुक तो नों साबो गुबै खायगा साबो ताम खायगा स्राय स्राय नुकजाक दं आम बागै ताबुक जों सिनि TUIPC नि नाय अन्तत पक्षे जों बुबाग्रानि दल त्राङै मा साफानो जों MLA तो खाय हजाक আর MLA খালাই সমানে বিসিङ নরক যতন নুখনা থাंनाय বিধানসভাও সাব অহা তাই দফানি বাগै কক সানাय রক মাছা সারা गया কিন্তু সিনি TUIPC नि थांनायले बताबो बकक साफ्रोबो साका आं MLA तंनाय तंया आबो आनि बेपार तमखे आं दफानि कक साय थांनाय नि साका आबोनो नायदि जबानि ताखुर जों ताबुको स्राय स्राय आसुक 77 বছর भारत स्वाधीन मानी पड़े विधानसभा बाचाओ साबो चिरिगि हानि बागै कक साका नुखा कोनो समय नुगिया किन्तु ताबुक बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्रानि दैदुल मुंबाई जे एसेम्बली जों रहका 13 जना रहका अ 13 जना ताबु सारा त्रिपुरा या शुधु सारा इंडिया नि बागै एका बोसलैयिङै दं कारण स्राय स्राय आरो ताय पार्टी टिप्रामो थाङै मारो थिक तबो जों दफानि बागै जों स्राय स्राय कक साव नों नुखना अमनि सिगांतेबो एसेम्बली रबो कक सामानि नुगिया गानाव निरालमि तंगिलेयो पाइजाक सेक्सन रबो किसि किसि साव आबो हाय नुखा गा आबोनो ताबु गाय जोंरो कोनो खाबायजाक नाया खा बरंसो जों थांजाकनायसे एत बसरनि परे ताबुकसो जों खम विधानसभाव नुजाकसो बुबाग्रानि दैदुल मुंबाई ओंखाय वानसुमैनादि जों जे किसिसा लेंलामा हायिनि मा तंमानि अ जागानो जों किसा लेंलामा हायिंखा बुबाग्रा साका तंग्र खुदि कारण जत्तनि न NGO दङ जत्त दल न पार्टी दङ किसिसा जरानि बिसिंतै नरक खालायदि ताख्लायदि हिया खालायदि ओंखाय आ जागाव जों किसिसा कमिउनिकेशन चालायखा
नुंलायजाग्लिया सालायजाग्लिया तामखे जों कयेकजन आले उराम उराम न किसा आसुगि सालाय दङ गाबोन उनाव न जे थासिङाव सिनि ताखु साजरा सायथांमानि नाकारो कारण जों थिग न सारा त्रिपुराव जों खाया खालायजाग्लिया जों सिमि आसुगुइ तामुखे तामु खायनाय ब प्रिप्लेन थाङै एका जों सारा त्रिपुराव काफिरि रिफिनाय हिनाय साबलायनाय दङ गाबोन तिनि सिमि जों मनो चेंसाका दाउ सारा त्रिपुरा गुरिनो जों खालायलायनाय जागा जागा खालायनाय अरनि परे जों सदर बिसिद गया डेट ना होइनायाव पुजानि सिगां न खालायफैलायनाय आबो हाके जों अब प्रिपारेसन ना जागोन गाबोन ताबु सार किसा साइथाका बुसगांनि साल जों ताबु कबाय राज्यपाल बाय मालायनि बागै एपॉइंटमेंट नानाय आमफ्रु जों सार हयते 5 जन थांनि कक सालायनाय आबो हाय जों ताबु चेंगि दङ आर जे ड्रप नि थांमाने आबनो जों ताबु कमिटि तो सिनि खाजाक न दङ बरनो एप्रुव एप थानाय तामखे आ जागा रिसापल खायनाय जे जागा नांगौ साबो एक्टिव या साबो एक्टिव आबो नायने किसा रिसापल खालाय ते किसा कमिटि न फवारनाय आबो हायके जों प्लान नाय दङ आर जेटा मेम्बारशिप टीयूआईपीसी नि मेम्बारशिप जों फुटु बाइके काट खालायनाय खायलायनाय हिनाय प्लान साबजाक दङ आबो ताबु बुंनाय अस्तस्तें थानाय वाइसाबायथ जेकुनु सामनो पात साके खायमाया तामखे दजनादि तुरुक तुरुके सामन खायजाकनाय ताबुक जे हारे जतन नुखा जतन साइमानखा बुद्धिखे बाहायके जों बुसगांला थांनाय बाहायके आगुनाय जतन ताबाबो सिका आर आगुबो थांनानैबो जों थासिङाव जतन साइथाका पलिटिकल पार्टी नि जागा पार्टी दंनाय थांनाय फायनाय किन्तु जों दंगा नांगानो जों दङै थाङै जाय थाङा नांगानो जों जे ताबु किसु तालबाखाना खालायजागो सरकार बाय जे सरकार फायबो कग्रुव रिपायनाय मुंसाक सामखायनाया ओंखाय ताबु जोंथ ताबु सरकार थांग जागिया बिरोधी दल जों दं त्रिपुरा थाबोबाग्रानि जे तैदुल पार्टी ओंखाय आबनो खाखायो बुसगांनि सालो केन्द्र सरकार बाय तकचलि दङ जुदिबो सुबिदार ओंगैनाय तकचलि माने बिसिंतै गभर्नमेन्ट जुदि थाङै मानखाय आमफ्रुओ नरक जत्तन नुनाय बाहायके सामुं खालायजागनाय जों जारा आगि हा दफानाव हामजागै बकं तै चबा खालायफैनाय बाक्सा थैखा बाक्सा ताव बयस जोंनि थांखा आबरक तामु तामु खायजागनाय तखन आमफ्रु थाङै नरक नुनाय बाहायके सामुं खालायजागनाय बाहायके नुनाय ओंखाय आबनो जों थानसामा दंनाय यूनिटी ठीके मा दंनाय जों मनो लं टाइम प्रोसेस के मा थांनाय जों गन प्रोग्राम खायमा थांनाय ओंखायनो जों यूनिटी ओंखायनो सिनितेबो थांनाय तेबो विधानसभा थांनाय निनि गव थांनाय एडिसिओ थांनाय टीटी एडिसिओ थांनाय आंगाय दाव फायनाय बुसगाङो विलेज काउन्सिल नाय आ जागा थांनाय आरो चेयारमेन नाय मेम्बर नाय किन्तु थानसामा दंनाय यूनिटी केमा दंनाय कागलाय फुगलाय दांनि पार्टी नो तातर जागि पार्टी थांनाय फायनाय किन्तु जों जाबजागि दंना नांनाय ओंखायसो जों यक सामामानाय थानसानि मारियाफोरसो नुनाय कारण तब अस्ते बरक बेबागनो सिरिरुगि फायका जतन सचेतननि फायका यूट्यूब फायनाय नेट फायनाय ताबुक ताई पुनो हुइजानानि बरकनो ठगाय जानानि आबो हाय ताई सुजुग मांला ताबुक जुदियो खाय दंहा जों बायबाक्सा सिनि एगेन्स्ट पार्टी इंगै जे कागै थांनाय र खानाय दङ किसु राबार बागान आरो रुनाय जों रोखा खालायगोन खायदों जों आबाद करिबेले जों तो मानानिसे आ जागा ब हायखायो ब हमुखायो बनतारदि ब फनानि ग्रुप ब दनानि ग्रुप सालबोसो फनानि ग्रुप दनानि ग्रुप नि दंनाय क जुदियो ताबो सले सलो थाङै टक आसंनानै जुदि आबो जुदि रुपायन खाइमान खांके सक्सेस खाइमान खांके बरक आफुर बर थानाय नोंले सरकारनि उक्लगसै सोंला आफुर सरकारसो थां दंयानो इखौ बरक बियां थानाय आफुर थकाय साय नन रिया बन रनाय बन खाइनाय हनै जे ओंमानि आफुर बियां थानाय आफुरके तैयबो हामना बुया साखाबो खाना बुयां दंगान कारण
প্রশাসনও থাকাকে তো চিনি ইংনাই প্রায়নো প্রশাসন লেভেলও থানাই এগে বরক তো সাধারণ সমর্থক হিসাবে দংলে প্রশাসনও থাইয়া এগে সোंनो তাবো ওপেনিং চিনি এমএলএ রকছে দং হা এমডিসি দং এগে তো চিনি তেবো borong isai sini tebo chance ya diba borok kam chance manaiba sing tebo chance ngai tamukai sing thokaiya sing ke kubui perfect jeta najo ake samung khaina ni bagai kisa proses lero ba dojo mananai karon sing borok kai thokai sai mangla nono baga dana ni file khebinai bumung list rphai ni parani asu khini nai na ma bole maya list botui phedi 100 ka rang khakto phai ni sing taba hai sai ni able কারণ রই সেমাই আগে নন লিস্ট ফাইনাই নি দ 100 রাং না ওই সোंगा বাহাই খাইয়া আবাহাই দলিয়া আবাহাই টিমিয়া হাতাই দফানো হামজাকনাই নে হাওয়ারে গুলিওয়ারে হ্যাঁ সময় চাওই মুসাই ফাইনাই সোंगा বাহাই বাহাইকে ঠকাই খালাই রাখনাইবা যদিও যে ঠকাই খাই দংনাই বরং ইকু উইগ্রই বরং নি সাগর গোথার গ্রই আবনি বাকিनो बर' খাই খাयो जों हाइनोसे बुसुत सातक पिटक खाइजाखा ताबो कायसा कायसानि याक गबाय दङ याक हे गबाय दङ टीएसआर बाय बुजाक मानि ताबो थिके हिमि माया पन्दस दंबाय जुदिও बुसा थांखा बुफा बुजाखा बा बुता बुजाखा आबहाय गोबां मा दङ जों आबहाय रक हिसाब नालाय आंसै हिसाब ताबो तुरुक तुरुक हिसाब नाखा गोबां आबहाय रक दङ ओके आमति रक नों आमति फेमिलि आमति परिबार नायना नांगोन आजाखा ब नों बाय फायां खाथा बनगा आसुगै दं खाथा angkai nung bawa asuk itu angkai bono relia bono khalia apa tuh maya ble gampang itu sung ngaji sini ke sung zener bo perfect bo nini bini ani kure apa hai nai nai jetaman mani jesikta jeta sung riman mani apa no jaga pu sogrinya ni sini naharmung tongna nangai ambagai sini je komiti songjak je sini timo okrawo poto habnai rongno sekarang sing agini simpan obrono bar warning marwo amtita sajagdi hamiata hunjakdi jetibo kaham hunjakdi jodi kaham tongmani hingga jekono jaga thangni bo kaham nongnai sing tongmani kaham ni bagino sini tim kaham ni bagino sing borok kom khe tongphano sing tangi prosasono tangkaba tangi MLA o tangkaba tangi tabuk MBC o tangkaba EM o tangkaba tongma kaham ni bagai jodi nang tongmani hamia urowaisa ha araman thotok ara cha thotok hangkai sing o jaga sogrimani angka tamongnai arano sai arano khiui asu joran painai mane nung kusugo kanani moto tai kurita kusugo kanani hingkai nung kubui ketharo tongna nangai engkai salsa kusugo kaimanai sino DIPC সারা ত্রিপুরাও সালসা ফনুগৈ লাইফিনাই হাকলিরি রেনাই যেমন অর আপ্রু বুবাগ্রানো সিগাং হাকারনাই সিনি টিম नं হাইগিনি বুবাগ্রা তাবো গুসুনো সিনি সারচংনো সাইরেখা যে নিনি DIPC नि অলরেডি আং সাইরেখা নরক সারা ত্রিপুরাও নরক মিটিং খাইদি হল সভা খাইদি সালসানি ওয়ার্কশপ খাইদি মান খাংকে লং মাস খাইদি মান খাংকে নরক বাজার সভা খাইদি হনাই সাকলাই সুনো রিরেখা তামঙ্গৈ जों कुबुइ तंमानि बागै सिनि टीम कुबुइ तंमानि बागै फाइना थांनाय एडिसि हापां फाइफोरबो सिनि टीम कुबुइ तंमानि बागै सिनि बिशेष खाय सिनि बरक जुरमानि बागै एडिसि हापां फाइमानखा ताव बिधान सभाबो सिनो टीम ठीक तंमिनाय बखं तिनाय रक जेबखां कय थाङो आयेन सरकार अन्ततपक्षे एडिसि एरियाव सिटमान गोसों कुबुइ आबन बागैनो हायिंखा आबनो खात हिजाकनाया से तय्य खायदि तुरुखे सातो जे साना तंगानो मोटामुटी नरनो एकदम क्लियर के पिक्चार फुनुमासके खुलगै साइरेखा जों ब पजिशनाव दं ब जागा थां सगैनो बा सगैया दांनो स्राय साइखोनारखा आबनो जों बोसगांनि साल' सिनि नाहारमुं सिनि साख्लायमुं तामुंनाय जों जे सिनि सेन्ट्रेल खाजाक दङ आ सेन्ट्रेलाव तेकिसिसा जों मडिफिकेसन खायनाय बर' रक्लाङैनाय जों सानाय आप्रु नरकटेबो नुगनाय बाहायके सामुंखाय सिनि DIPC तामुंनाय बुसुक जरा सगैनाय आमप्रुतेबो नरक नुगनाय सारा त्रिपुराव तेबो खायनाय आप्रु तेबो सिनि चबानाव फुनुंनाय जों ताव डेमोक्रेटिक लाङाबाय जों फुनुंनाय आगि बखं तै फुनुका बखं तै फुरुनि कक तो साइनो लाबग्रै बखं तै रकरै हिंगांका तो मोटामुटी हापार खसरि थांका ताबुक नायदि
hото sungno baksa no ari borong ni dar tei develop khai malia hamiang kha busaka butai ka kha buthar ka ko ponjo salai menu kha tok suro ko kha thangnai tok su sarni mumoi bo jawab maranai busa thimani butai thimani jawab maranai bo MLA kha tamung kha amti ni bu sanai tong comment khai tong kintu aje sanai bo ha tai do phani bage bo tam sam khai kya busa jora bo borong no nai kha বজে অক সাকা থৈমানি জবাব মার নাই আরে ভারত স্বাধীন মানা পুরো বছর থৈকা বছর তামুখা নोंनि হানসে মানাनि नि जवाब खालायकेबा नोंबो थैमानो आंबो थैमानो बसर थैका आबोनि हिसाब गोबां मानो थैका ओंखाय आबोनि जवाब मार नाय नों सानायले साबोबा नों जवाब सानाय साबो नोंबो दां हायनो बरबले आरो नोंखे हानि बागै दफानि बागै ताम सिगिरि फाट खायकेबा ताबो उरवायसा मोख्रावा सगार माखाय बारिस दंले स्राय नुगुन दंलाबा সানানি নাগি আঁকা বসে জবাব মার নাই রকমই সাও ওখাই আন্তি রক সাকা ওখাই আবো একটা সেন্টিমেন্ট নাংথাঙাও নাংনানি বক ফিরক জাখা ববাই তোর কমেন্ট জাখা ওকে ই অবহাই রকটা ওখাই আবনো আবহাই সাউই তাবো আকক সাউই नों यगै थांनाय बा पारमी थानाय आबहाया उल लास्ट नों यां साइडनि नो हरिदम बबाय बाहागे उत्तर जाखा बाहागे कप फिरक जाखा आबुनि रिप्लाइ तैनो दागलिया गाबैनो जों साबजाक्ति खानसा दंदि आसु दुखेनो जथेष्ट जों अर जों साइसुं 100 नि जंनानि के जों जे मानजाखौ अर ताबो হ্যাঁ 6-7 চলে মান जाखाना अ 6-7 জন रंदि 4-5 हाजार नि जंनानि कारण तांगै जों तेकिसिसा टेक्निकल सोलोंजा बेबारबो सोलोंजा जों सरकारबो चालु मानो एबं सरकार चालुबो फाइका जों सरकार बोले एनएलएफटी तंखे एनएलएफटी गवर्नमेंट एटीटीएफ के एटीटीएफ गवर्नमेंट जों गवर्नमेंट चालु फाया दिबा के जों बेबार नो मानो मायाया सिनि टीम ठीक दंदि दल ठीक दंदि के जों माया सामंग्रै जों सरकार होनैनो गवर्नमेंट एटीटीएफ गवर्नमेंट होनैनो जों रेबनि खाकदंले सरकार चालुले ओंखाय जों माया ग्रै सिनि बकंतै फाइनाय र माया सामंग्रै बेबाक नमानो गवर्नमेंट चालुबै मानो आरो चालुनायनो बाहायके चालुनाय आबनो बो ड्राइभार खायमान जुदि ठीक दंखाय आबनो जों ठीक मा दंनाय सा 10 जनाय ठीक दंदि असुकेनो যথেষ্ট जों तिनि अर पुइला खायका आगामी दिनाव तै आंका जा खायनाय नरक बेलाय फेन रग हानिया तुंख्ला लायजा आबन थाजिमो फाइकेन सार मासाका मनो दाति नि फान रग फान खालायनाय जागा सारा तिपुरानो महाय कमिउनिटि हल बेबा कन्नाम तांगै खालायदिनि रां रेखा सिनेंग आरो ताम सासिनाय जे प्रशासन दंनाय र रां माइरु जालायनो सालामजागलियाखै हायनो रां रेजायाखै पाइतंका गाबो साबरमनाय बनरमना गांखे बताव बरं सरकार बरं सबकिछु तांखे पाब्लिक रमिनाय पाब्लिक बरं साउनै हिजाकबो खालायजागलिया इ आबो हायनो दंमायखा जागा न कमिउनिटि हल आबैना सिनारन एमएलए नबो सागांगो बबायनो दिनि बबाय कप साप्रो सावो ताम खालायमाननि फाननिबो जागा दं सिनायखै दयराम कमिउनिटि जों प्रग्राम खायो मोनसे तेसा कब कतक तेसा हामो हाइपेनो फेन चलिया सथिनक चलिया आंगा खायदि साजा इ आबो हायदकटा ओंखाय बेसि कक साइतो लाब करे जतन किसा कस्ट दंमायखा फेन ग्रितुं फ्लाइ दंमायखा असुक साइनो नरम हायनो हाय चबानि जिबायरि जतन न खुलुमबायखा अरन आनिको पाइखा हामबाय।